माने जाहैबाय जोंहा 18 मे बर' बिजों सान। बे बर' बिजों सानखौ जोङो दिनैहाय बोसोरै फालिनाय बायदि बे 18 मे खालि जों फालिनाय जायो। बेनि प्रग्रामावहाय जोंहा आलासि महरै जोंना बर' थुनलाइ आफादनि सेन्ट्रेलनि सासे नेहाथारि दं, बिथाङा गाहाय आलासि हिसाबै दं, बिबुंथिगिरि आलासि हिसाबै। आरो जोङो MLA रबिराम नार्जारि सार बिथांखौबो लेंहरदोंमोन, नाथाय बिथाङा माखासे प्राकृतिक दुर्जगनि थाखाय सफैनो हायाखै। आरो जोंहा सासे दङ सेन्ट्रेल बर' साहित्य सभानिनो मेम्बार बिथां भबानि बांग्लारि, बिथाङाबो दंफैयो। बे जाहैबाय नंगौ देग्लाय एसे खम जादों, माने बिजाबा लेट फैयो, मोनजोबनाया बिजाबा लेट फैयो। बे जाहैबाय सरकारनि मोनसे गाफलाथि दं, बेवहाय सरकारनि गाफलाथिनि थाखायनो बे बिजाबा लेट फैयो आरोखि। बेवहाय जोंनि बर' थुनलाइ आफादा मेनलि रल लायो, जे बिजाबा माला सफैगोन, मानो मोनाखै, बे हिसाबै जोङो मेनलि रल लानानै बेखौ जोङो उनावबाबो मोनफिननाय जायो। बे जाहैबाय जोङो बेखौ बुंनांगोन जे बेबो मोनसे सरकारनि स्ट्रेटेजियावनो दं। जिहेथु गामि गोथौ गोथौ फरायसालि दं, नाथाय बिसोरो स्टुडेन्टस खम होननानै मास्टारखौ हरनो नागिरा। नाथाय स्टुडेन्टस खमा देग्लाय खमबा जे खालमासिबो खम जागोन बे नङा, थेवबो बिथांमोना माखासे उजुहा देखायनानै बे जिनिसखौ हरनाय जायो। बे परिबेसनि खोथाबो फैबाय आरो बे जों बर' थुनलाइ हिसाबै बे जिनिसखौ जों मेल मिटिंफ्राव बुंबाय थायो, नाथाय माखासे परिबेसनि सायाव बेस खालामनानै बे जिनिसा जायो। बेखौ जों होबथानायनि थाखाय जों बर' थुनलाइ आफादल' नङा, जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंहा बर' समाज आफाद दं। बे माखासे आफादफ्रा जोङो एसे स्ट्रंलि नोजोर होयो आरो हानायखिनिखौ जोङो होबथायो आरो।